Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव दा फाइनाली डे 1 जोब्बाय बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल फिटनेस टेस्ट एबा PST आ ओके देन CSB चेयरमेना मा बुंदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन मानोना जायफ्रा दिनै क्वालिफाइड जाबाय मोजां खबर आरो जायफ्रा क्वालिफाइड जायासै नेक्स्टआव नाजाबावदो माबा मोनसे जाहोनाव जायासै जानांगौ नाथाय मैक्सिमाम 90% जादों आरो जायफ्रा गाबोननिफ्राय फिजिकल हैनो थांगोन बयबो नोंथांमोना जाहाथे रेडि खालामो आरो जायफ्रा दिनै क्वालिफाइड जाबाय बेसेबां टाइमिंआव हाबखो बेखौबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव दा मा नायदों मा नायाखै गासैबो डिटेल्सखौ खोन्थागासिनो दङ बिनि सिगां मोनसे खावलायनाय जायफ्रा नैबे बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंहाय मोनथिबाय थानो हागोन दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव दायो जों फैबाय पर्टेलाव आरो एडमिटखौ डाउनलड खालामना लाखादो जाहाथे बयबो नोंथांमोना नायो मोननै मोनथामसो कमेन्ट्स फैदों आंनियाव एसे कन्फ्यूज जादों खायसे गोदानफोरा जे कल लेटार आरो एडमिटआ माखौ होनो मानोना जों नटिसआव मोनो जेब्ला कल लेटार अब्ला मा माने कल लेटारखौहाय अरिजिनेलखौहाय लांनो होदों नालाय कल लेटार माने एडमिट कार्ड ओके स' बेनो गासैबो मोनसे मिनिङानो कल लेटार एबा एडमिट कार्डआ बेखौ नोंथांमोना लांफाथारनांगोन अरिजिनेलखौहाय ओके देन बेनिफ्राय मोननै पस्टआव एप्लाइ खालामदोंबा नों मोननैखौबो दिन्थिनांगोन अब्ला नों मोननैयावबो एलिजिबल जागोन आरो खोथाया जाहैबाय दिनैनो ग्रेड 1 जादोंना हमना ला दिनै 6 जुलाइ नङा होमबा आरो जुदि 18 जुलाइआवबो दंमोनबा बे जाबाय गार्डआ अब्ला बे दिनैनो बियो जाफागोन आरो ओके बेक डेटआव नोंथांमोना खारनो मोननाय नङा जाना जाबाय दिनै ग्रेड 1 आ दिनै दंमोन बेनिफ्राय 18 जुलाइआव खनसेनो खारनोसै होननानै बे जानाय नङा दिनैनो नोंथांमोना खारथारनांगोन नाथाय गार्डआव थांबा बे नोंनि आलदा खोथा नाथाय ग्रेड 1 आ बेक डेट खारनो मोननाय नङा देन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ मा लांदों मा नायदों होनोब्ला गोबां माने जोङो गोबांथार भिडिअ खालामबाय नाथाय गाइडलाइन्सआवथ' लिरखादों जे अरिजिनेल एडमिट कार्डआ बेखौ नांगोन बेनिफ्राय आइडि प्रुफ ओके स' बे आइडि प्रुफआ नोंनि आधार कार्ड अरिजिनेलखौ लांनांगोन बेनिफ्राय पेन कार्ड जा भटार कार्ड जा एबा DL जा बेखौ जायखिजाया गांसे लांबानो जागोन देन बे मोननैखौल' नायदों बेखौहाय बुंदों कमेन्ट सेक्सनावबो आरो लोगोसे गोबांथार मिडियाआव बुंबाय बे मोननैखौल' नायदों जे अरिजिनेल डकुमेन्ट्सखौहाय नायनाय जायासै अब्लाबो आं सानो कि लांनाया मोजां आरो इनकेस माबाफोर जुदि प्रब्लेमफोर जायोबा जाहाथे दिन्थिनो हानाय बायदि लांनो हायो लाङाबाबो जेबो नङा बाट आंनि मथेब्ला आंनि एडभाइसआ लांनांगौ आरो बेगाव दोनबानो जाबाय बाट बेगखौहाय गावनि रिक्सआव थाबाय आरो स' बिनिफ्राय गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे टाइमा जाबाय जोंहा 4 आवार्स नङा होमबा थ' जोङो गासै 4 घन्टा टाइम मोनदों बिनि गेजेराव सोरबा 2 आवार्सआवबो हाबदों अके बेनिफ्राय सोरबा 1:30आवबो हाबदों आरो हिन्जावफोरा माने हिन्जावफोरना माने डिस्टेन्सआनो खमखा नालाय बेखायनो हाबनो हायो टाइमा खिन्थु 4 आवार्सआ सेमानो आरो जास्ट हिन्जावफोरना 16 km नालाय बेखायनो खायसे 1.5 घन्टायाव हादों बा 1 घन्टायावबो हानो हागौ नाथाय हौवाफोरा जाबाय 26 km अके बेखौहाय मैक्सिमाम हमना ला 2 निफ्राय 3 आव हानाय थानो हागौ खायसे जेनेखि प्रेक्टिस थायो बाट जायफ्रानोखि 3 निफ्राय 4 नि गेजेराव हाबदों जेबो टेनसन गैया जाना जाबाय नों एक्सेलेन्ट थांदों थाङा बेयाव खुनु मेटार खालामा सोरबा 2 घन्टा हाबदों ना 3 घन्टा हाबदों ना 4 घन्टा हाबदों जायखिजाया क्वालिफाइड जाबानो जायो बा खुनु पार्सेन्ट मोना मार्क्स मोना खुनु बहाय नाम्बार मोननो हानाय नङा बा खुनु सोरबा फार्स्ट थांदोंबाबो एबा थाब हाबदोंबाबो जे बियो नाम्बार जेबो मोना मेन सोनारगोन एग्जामावसो अके एग्जाम आरो बायबायावसो काटअफआ लानाय जागोन दा बेखायनो नेक्स्ट एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम दं अके एन्ड बायबायावहाय हमना ला बेसेबां थागोन बेखौ जों नटिसखौ नायबा मोनथिफिनगोन नेक्स्ट लेभेलाव नाथाय एग्जामखौ जों दा 100खौ लाथ'बाय एग्जामावसो नोंथांमोना 100आव 95 99 बेबादि टाइमनिखौ खोनानो मोनगोन आरो देनां नेक्स्ट लेभेलाव नाथाय CSB चेयरमेना मोनसे मोजां प्लेसमेन्ट होदों जे बे रिलेखौ थाबैनो फोजोबनो बिथांमोना सेस्था खालामगोन बेखौ बुंदों आरो दा बेखायनो जायफ्रा दिनै फिजिकल टेस्ट जेनेखि PSTआ क्वालिफाइड जाबाय थ' बिसोरनि थाखाय मोजां खबर बे एग्जामा थाबनो जागोन बायदि कन्डिसन मानोना CSBनि चेयरमेना बुंदों जेब्ला प्रेस मिटआव जे जेसेबांनो हायो थाबनो रिलिखौ फोसाबगोन बा हमना ला फोजोबगोन होनना बुंदों नालाय बेखायनो आइ होप बे एग्जामा नैबे सेप्तेम्बराव फार्स्ट सप्तायाव जानो हागौ बा हयथ' आगष्टनि लास्टआवबो जानो हागौ आरो बेनिफ्राय अक्ट'बरनि सिगां साख्रिखौ मोननो हागौ बादि आं नुहुरदों देन बेनिफ्राय मा सुदों फिजिकल टेस्टआव बेवहाय जेनेखि कमेन्ट्सआव फैदों गोबांथार क्लियार जाबाय जे अनलि हाइटखौ सुदों बेनिफ्राय सेस्टखौ सुदों आरो 6/6 अके 6/9 बेखौबो नायाखै बादि कमेन्ट्सआव फैदों दा बेखायनो मोनसे खावलायदों जायफ्रानोखि दिनै फिजिकल टेस्ट होबाय कमेन्ट सेक्सनाव जाहाथे बयबो लिरो जे मा नायदों मा नायाखै अब्ला फैबाय थानाय केन्डिडेट्सफोरा जाहाथे बयबो माने बुजिनो हायोबा बुजिनो मोनो आरो दा बेखिनि बुजिबाय
दा नोंथांमोना बेनो जे दिनैनि लेटेस्ट आपडेटआ जे जायफ्रानोखि पास जाबाय नेक्स्टनि थाखाय नाजादो दिनैनिफ्राय पास जानायफोरा एग्जामनि थाखाय रेडि जादो आरो जायफ्रा PST पास जायाखै थ' गाबोननिफ्राय मोजां फिजिकेल टेस्टखौ होदो आरो नेक्स्ट लेभेलाव जाहाथे फरेस्टार ग्रेड 1 एबा फरेस्ट गार्डआवहाय मोननो हायो। देन लास्टलि सोरबा वाट्स गानदों ना गानाखै गोबां कमेन्ट्स खालामदों एक्सुअलि खायसे वाट्सखौ गानदों एलाउ दङ गाननायखौ नुनो मोन्दों नाथाय मबाइल फन इउज खालामनायखौ फ्राय स्ट्रिक्ट खालामनाय जादों दा बेखिनियानो एन्ड नेक्स्टआव गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना चेनेलावहाय मोनबावगोन।